Hi guys, this is Kulumbai and welcome back to my YouTube channel. Guys, man, gobaवनि उनाव भिडिअ लाबोनाया एसे खाथारनाक जानो हायो मोनथिखायोना खुमब्रा ब्लगसा फाग्ला भिडिअ लाबोगोन होननानै. Guys, man, जों दिनै मानि थाखाय मारै बिदि जागोन मोनथिबाय. खुमब्रा ब्लगसाव गिबियावनो बयखौ बरायग्रोबाय. स' दा टाइमा जाबाय 7:30 आरोखि. ओमफ्राय जोंहा मोनानि आदार खावदों नै guys, man. माने माला खावनायसो आरोखि. गावब्रा होखाबाय नै आसला. ओमफ्राय नायनो हागोन नै दसे उनाव बिबुथिबो गजोबसिगोन आरोखि. गोरलै आलदानो. नै ओमफ्राय मानो गावरखो दे गाइसमोन गाज्रि जामोन माने बेयो माने आनफर्चुनेटलि बिदि जाफ्लांबाय आरोखि एप'ल'जिस मिस्टेक गाइसमोन माने खान्थाला माने गोरलैसो ओंखारदों आरोखि माने खान्थालानो गुफुरसो आरोखि एकदम गोरलैसोना बुस्थुआ ओमफ्राय आसरित ना ओमफ्राय दाबो जि बिदि खान्थाल जि गोरलै थायो नालाय बाट खिन्थु बेगरखौ बख'जागौमोन ओंख्रि जानो लस खालामबाय लायफिनसै दे जोंना खान्थाल सिखावफ्रा सफैबाय आरोखि नायनो हागोन नै मोनायाव खान्थाल खावनायनि मजायानो बेलेगखा आरोखि बोथोरजों लोगोसे जोंना बार्जिन बयसनि मेम्बारफ्रा सिखावसो जालांनो हमदों नाम्बार 1 सिखाव नै जोंहा टाकिया गेन्जि बिथां दं खान्थाल सिखाव नाम्बार 1 जागोन गरसेबाबो मोदोमजोबो फारालाय ओइ नङा आं बेगरखौ लांगोनलै गासिमोन बेखौ भिडिअ खालाय आयौ नै आलदा गावब्राखाबाय गाज्रि बोखावखादों नै आयु जानाया बिदि जाया नामा खान्थाल सिखाव आयु नै थाइथामबो गोमोन गावैथासार ओइ फैलाव बेगरखौ जमा खालामनानै आं लांगोन ओंख्रि जानो खुमब्राजों जागोन आं गाइसमोन ज' गाइसमोन जोंना ओइ आदै खान्थाल सिखाव हरनायलाय ओइ बेनो नाम्बार 1 साला नैबेनो लाबोदों खान्थालखौ ओमफ्राय नै बे गाखोना खाग्रा ओमफ्राय आंबो टेस्ट खालामनायसै आरोखि खावनाय आसलथे नै आं होनसै आरोखि माने खावनाय माला टेस्टआनो आलदा जायो सिबिं बाथोनसो मोनजाबाय इसे सेस आयुले आंबो नायला गाइसमोन आलदा जाखाबाय जों भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार दाबायनो गाइसमोन परबजरानि खान्थाल सिखाव नायदो नैबे टाकिया गेन्जि खुमब्रा ब्लग्सनि चेनेलाव आलदा गासिबो ओरै खालामब्रा सालाया आं बेखौ ओरै जाहां सालाया ओरै खालामब्रा जाबाय जायाखैना जायाखै नोंथांमोना दा खान्थाल खावना माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव फोरमायहर खान्थाल खावनाय मोजां गाइसमोन खान्थाल खावनानै दा खान्थाल बेदरखौ न'आव लांगोन आरोखि जों खान्थाल मोनबाय खावना लाना ब्लड नै लागाव गाइसमोन अयथासार गाइसमोन अयथासार what the fuck खावनानै मोननाय खान्थाल बेगर मजा जागोन गाइसमोन सोलास्लिम लायगोन फान्थाया खुमब्राजों यो गाइसमोन भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार दाबायनो हो गाइसमोन मोजां मोनोबा लाइक खालाम आरो गाज्रि मोनोबा डिसलाइक खालाम गाइसमोन खाथारना न'आव लांगोन नै गाइसमोन नाफामजोंसो जाहैगोन सेरसेनि बारा जागोन गाइसमोन खावनाय मालनि खान्थाल बेगर यो गाइसमोन मोनलायबाय नै ला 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 ला